बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै बनरगाव दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै गेवलां बैसागु दिनै मेहेरगोनाङै बिथांमोना खुंदों। बे गेलेफोराव बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोनग्लायनाय हाबाफारिनि गेजेरजों आङो बुहुमनि गासै सुबुं माहारिनिसिम आरो गासै बर' माहारिनिसिम रंजालि बैसागुनि आङो गाहाम हामलायनाय आङो बावहरदों। गेदेरफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ आङो दिनै बावहरदों आरो लोगो आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ जे रंजालि बैसागुआ जोंनि बर'नि मोनसे माहारियारि फोरबो आरो बे जोंनि हारिमु आरो माहारिजों सोमोन्दो थानाय बियो मोनसे फोरबो जायखौ लानानै जोङो दिनै बेवहाय जोङो रंजादों आरो बियो जोंनि मोनसे मेहेरगोनां मोनसे रंजाथाय। बेवहाय उन्दै गेदेर बेवहाय हिन्जाव हौवा बा बायदि बैसोनि मानसिफ्रा ज' जालायनानै बेवहाय जोङो रंजानाय जायो आरो दिनै बेवहाय गेदेरफोरनो मान होनाय हाबाफारि बेबायदि बियो जोंनि जिथु माहारियारि फोरबो बे माहारियारि फोरबोखौ जोङो आब्रुथि जोङो होलांनो हायो आरो बेखौ दिनै दावगाफु मुलुगाव जे जोंनि जौगानो हायो बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। बिनि थाखाय सोलोंनो हानाय आरो नाजाथाव जानायनि थाखाय बैसागुनि मोनसे इउनिफर्मिटि बैसागुनि मोनसे आब्रुथि बेखौ लाबोनायनि थाखाय जोङो वार्कशप बोसोरब्रै बोसोरबासोनि सिगांनिफ्राय जोङो खालामबोबाय थादों आरो दासिमाव बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनैनि बायदि बेबायदि गेवलां मोनसे रंजालि बैसागु फालिथाय हाबाफारि बेखौबो जोङो थुलुंगा होनायनि गेजेरजों बेखौ फालिनो थाखाय जोङो खावलायदों आरो ब्रायैनो बियो दिनै मोनफ्रोमबो गामिसिम दिनै मोनहैनायनि लामायाव आरो दिनै जेरैबायदि मोनसे बैसागु रंजानायनि मुङाव लोंनाय जानाय जायोमोन बैसागु रंजानायनि मुङाव बुलायनाय सोलायनाय बायदि जायोमोन नैबेफोरबायदि थासारिया गमामायैनो नैबेबायदि मोनसे आब्रुथि गोनां बैसागु फैखांनायनि उनाव गाज्रि जानाङै जाथायफोरा दिनै खमायनायखौ जोङो नुदों। दा बेखायनो जोङो दिनै बेबायदि मोनसे मोजां हाबाफारिखौ जोङो समाजनि मानसिफ्रा मदद होलायनाया मोजां होननानै आं सानो।